गसाइगावआव फुड पयजनिं जानानै गंसे नखरनिनो साबा सोद्रोमा गोब्राब थासारि। ब्रयलार दाउ बेदर जानायनि उनावनो खिनाय गोबानाय जानानै नखरसेनिनो गासै साबा सोद्रोमाफोरा गसाइगाव R&B देहा फाहामसालियाव फाहामथाय लानांगासिनो दं। गसाइगावनि सत गजारन गामियाव जादों बे जाथाया। दतमा बाजारनिफ्राय ब्रयलार दाउ लाबोनानै संनानै जानायनि दान्दिसे उनावनो नखरनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरानो खिनाय गोबानाय जादों होननानै मोनथिनाय जादों। क्रिजु ब्रह्म, हिमांशु नार्जारी, अनजिमा ब्रह्म, तिलक ब्रह्म आरो मुखी ब्रह्म मुंनि सुबुंफ्रा दाउ ब्रयलार जानायनि उनावनो फुड पयजनिं जादों होननानै फोरमायदों नखरनि सुबुङा। माखासे सुबुङा गोख्रों जाबायब्लाबो क्रिजु ब्रह्मआ दासिमबो गसाइगाव R&B देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। मैया सानजौफु समाव ब्रयलार दाउ जानायनि उनावनो बेलासिनि 5 बाजियाव गोब्राब थासारियाव फाहामथाय लानो गोनां जादोंमोन नखरनि गासैबो सुबुंफोरा। खर' गिदिंजोबदों, थानो हायाखै, मेगनाबो नुवाखै रावखौबो, सांग्रेमा जोंनाय बादि मोनजोबदों। जानानै 1 घन्टासो थादों खोमा, 12टायाव जादों, ओमफ्राय 1टानिफ्राय जाबाय। औ, मैया समबार खालि, रबिबार, मैया रबिबारावहाय नखरैनो जाजोबदों। औ, ओमफ्राय बे गथ' 2 बोसोर जानायनो होआखै, ओमफ्राय बिमाया जाबायना, बे आहारजों जाखो ना माखो, बे 2 बोसोर गथ'आबो गोबासो गारबाय। मैया औ जाजोबदों। मा 7 जादों। औ, आं रासिन जाबाय, ओमफ्राय आंनि बोराया जायाखैलाय, खालि एसेल' खिदों, बेहा गोबायाखै। औ, आंल'सै दा। मैया 5टानिफ्राय दं आं। ब्रयलारखौ बे हनै आंनि बियादैनि लोगोआ लाबोदों, दतमानिफ्राय लाबोदों। जोंना सत गरजान होनो, मौजाया बिनाखाथा। गेसाव ना मामोनथाय, आं बियादैयासो संलायबाय, आं नायाखिसै। जानायाव आं एसे मुगैस्लु मोनखादों, बोरैबा होद जालाहां होननानै बेदरखौ जायाखै आं, बिदैल' जाबाय आङो। दाना आंनि बोरायाबो आं मुगैनायखौ नुनानै जायाखिसै, बिदैल' जाबाय बेबो एसेल'। ओंख्रिखौ औ जाजोबदों, बिदैल' जानायाबो जादों। दा एसे मोजां, ओमफ्राय नै उदैया एसे साबावो। जानाय गैला नालाय, थोर थोर मोनो, दुरबल। गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजाव BSc सेमेस्टारनि थाखाय फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BSc सेमेस्टारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गबिन्द बसुमतारी कलेजाव। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि जानाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरनि थाखाय एसेल' फिसावनो फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय खाबु लानानै फैदों। गिबि मुं थिसनगोन 100 फरायसाफोरनि थाखाय माखासे स्पेशल अफारजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन होनाङै क्लासफोर जेरै स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स, कम्पिउटार कर्सनि खाबुजों लोगोसे फरायसाफोरनि कलेजाव थांलाय फैलायनि थाखाय बेसेन होनाङै बास सिबिथायनि खाबु होनाय जायो। गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरा गावनि गोसो बायदियै साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनि खाबुखौबो फरायसाफोरा मोननो हागोन आरो बे खेबनिफ्राय गसाइगाव फरायसालिमानि सिङाव फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद मिरु एबा आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गोदानै HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरा गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिशन लानानै गोबां खाबुफोरजों गोजौ आरो गोग्गो सोलोंथाइनि खाबुखौ लादो।
बांसिन मिन्थिनो थाखाय 9101784754 70022271929 970668088 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।